जानो लुबैब्लाबो बेदरखौनो मोनजालाहाय आं दिनैबो लेस्रा भाजा गाबोनबो आलु भाजा सबनियाबो भिन्दि भाजा बालायलांनायसो मोनथारबायहाय आं रुपा ओंखाम खुरदोलै जाखांना ब्लडनो हाजिरा मावनो थांसै आं आर'नाइ बाबानाव नो मा होनदों नों मावना दोनखानाया फुंजानि ओंखाम आं हाबा दासो मैगं सायदों हाब माराव जाखोलै बेलाय फुंनि 7:00 8:00 जाला दाबो ओंखाम ओंख्रि मोनलायि हाजिरा मावहैनांगौ बेलेगाव मा बुंदों नों मा बुंदों हाजिरा मावैनो आरो बेबो आर'नाइ बाबा फाफ्फि मोननावसोबाव बे बोरायनि खोथा लानानैथ' नोंजों हाबा जाफैनानै जामब्रदों आंहा बोरोथो साख्रि मावोमोननो माथो नोंलाय दा हाजिरा मावनो ओंखारदों लासिं सिंनो हनै मालाय प्रिटिनि फिसायानोबा हाजिरा मावनो मोना नोंबो हाबाब आं जे हाबा जासो जामरबाय नोङो गावआनो खासन फैब्रनानै दालाय माथो उपाय हाजिरा मावाबालाय उन्दै बैसोआव हाबा जाना लाबाय ओरैबो जाया साख्रि मावनोबो फरायनाया गैला दाथ' उदैनि थाखाय हाजिरा मावखानांगोन ना गासिबो नोंनि थाखाय जाजोबदों ओहो मावनो मोना नालाय मावनो मोना आंखौ दिनै बाजाराव दोनलांनांगौ बाजाराव देलायग्रा माल माथा लायनांगौ जोबनानै दङ हाबाब बे लकडाउनावलाय बबाव बाजार थालाबायनांगौ जाखो ओरैनोबा फैसाफोरानो गैलायलाङा आरो बेनो देलायग्रा मुवासो नांबावगौ आं जेबो मिन्थिया आंनो नांगौ नालाय नांगौ लकडाउनानो 2टा बाजिनिफ्रायसो जायो आं थांगोन नालाय थांखागोनानो हालालां बे हिन्जाव सासेजों साल्ला न'खराव गारि मटर ग्रोम थानायखाय उनाव बियाव बिखुम बे साला गरै सहाय मोनगोन होननानै गोसथोबाय साला ब्लड खारसन फैब्रनानै आंनि खरम बेलेमखौ जाना होजोब्बाय साल्ला ओरैबो जाया बेखौ माबा बेखौ दै पाप गोसथोमार जायालै दानि सिख्लाफोरखौ थै जानला मोनलानो बेबो साला समबारुआ हाजिरा लेंहरनाय फैगोरगारासिब्रा गथ'आ बे साला हिनजावनि बाथ्राखौनो दान हाखायाखै बियो सुवादा साला सामब्रामा रुपा जायाखै नामा रादाबो बुरैलायनानै एसे गोबाव देलायो हाबा जालायनानैबो दे थाब फै रहाय मानसियाथ' थांगौ देलै थाब दा 2टा जाबा दखानफोरा बन्द जाजोबलायलांगोन नुवाखै जाब दादा गावहाथ' मालाय देलायनायखौ मेगन सासोगारो आंहा सिख्लायनो दं नालाय सेंग्राफोरजों लाइन मारि जानो गियो एखनब्ला बेरे फानसि लाजियो आंहा बाखुरारानो हौवा बायदिखौनो मोनथाराहाय आंहा समाव साइकेल बोराइजों गे थांलायनोसै दा धै फैदो बा दैज्लां बोथोरजों मासे सोमखोरलै मिथिंगायालाय दिनैसो बिराद गोजोननाय मोनबाय आं गोसोखौ साला कर'नानि थाखायनो फैनो हायाखैमोन आं एबार खिन्थु इसोरा अनोब्ला रुफाथिखौनो जुलि लानांसिगोन आं खम खरसावनो गगोन जै सेनिटाइजारनि आयै रुफाथि माबा सिमां गोदै नुबोनाया लामा ससेयावनो खुजात्रासो जाबाय मोजां मोननायफोरानो गासिबो मोजां गोजाथार सोरखौ लानो सोरखौ दोननोसो जाबाय आं आरो दा लाइन मारिफुबाय थानायाव माखासेया कल खालामना होबा गैलाहाय बे है जि जायो जाथोंसैहाय उनाव जाय लाङो बेजोंनो थांसै आं रुफाथि सफैबाय दार्लिं हैट औ मोनफैबाय
आइ नोंना सिख्ला लोगो हमनो फैनायानो बेनो जाबाय मा खर'सायाव टपि गानसे गाननानै लंपेन्ट सायाव गामसा गानबोलाबायखो है सना बे फैबाय थानाय समावनो हासुनो ओंखारनानै हाखु दाखु साइकेलनिफ्राय ओंखारबाय खिथा बिराद बेसे बे लंपेन्टखौ आयु जाद जादहाय नोंजोंबो बेबायदि हौवाखौनो देन लाथाराहाय आं रुपाथि औ बुं मा हेलौ सना सोरथो फन हरफिनलायखो हेलौ रहाय र' थांगौ मा जाखो सना आं न'आव थांसै दे सना आंखौ आइया न'आव लेंहरबाय माब्लाबा लोगो हमफिनसिगोन एमारजेन्सिथारनो दे होमबालाय सना इमारजेन्सि थारबालाय थांदो थाथ'दो मा दाबो फैयाब्रा बाराबा थांग्रो आं अ मासे समायनालै रियालावलाय बेखौनो देन खायदा बोरायबायनाबो गावनि बानायना लाथारसैलां जाया बेखौबो फेसबुकनिफ्राय नाम्बार लानानै रं नाम्बार बायदि रायज्लायबाय फार्स्ट टाइम दिनै लोगो हमलायबाय बेबो सिगांनि बायदि गोदाव सोरावसो नामा बाल दे फाग्ला माखौ नायगौबाय थाखो नै नोंखौ नायदोलै नोंखौनो जोबोद समायानो दे आंलाय समायनाखाना इस माखौ बखायनोखै सनानो फन हरस्लां समबारु आं थांनांसिगोन माब्लाबा सम लानानै लोगो हमफैफिनसिगोन दे होमबा थांदो मालाबा मोजां लोगो हमफिनसिगोन थादो दे थांसैलां आंबो जानाय नंलाहाय माबा मोनसेबाबो खालामथारनांसिगोन सादु अजानाव नायनानै जायखौ मोनो बेखौ लानानै बाखिखौ गारनायनि थाबिस लानांसिगोन थै आंबो मा सानो जानाय नंला बेखौनो लोगोफोरनि हेल्प लानाबाबो बुङा लायथारनांसिगोन नङाब्ला अजा सादुनि हायना मुलि होनाबाबो गावनि खालामथारला बेखौनो देन बिदिनो खालामबारसिनो आं जाखाबाय बे आयौ लोगो बहा थांनायमोन माबाहाय लोगो सासे सेंग्रा लोगो हमनो थांदोंमोन ए नोंहासो मालाय गोदान सेंग्रा मोनबाय थायोहाय फाग्लि औहाय मोनगोन आंहाबा टेनसनसो जायो गोदान मोनब्लाबो सोरखौ लानो सोरखौ दोननोसो जायो माबाहाय लोगो औ लोगो नों बै सादु बाबानावलाय मानो फैदोंमोन अ बै आर'नाइ बाबानाव बेनाव आं आखाइ नायजानो फैदोंमोन आं लोगो खाफालफोरा माला गेवो माला बयफ्रेन्ड मोनगोन होनना गासैबो मोजां मोनलायनायनि प्रब्लेमखौ सल्भ खालामो नालाय बे आर'नाइ बाबाया मा मोजां मोनलायनायनि प्रब्लेमखौ सल्भ खालामो बिब्दिब्लाथ' आंनियाबो जागोन खोमा ना लोगो आंबो नायजानांगौमोनहाय मोजां मोनलायनायनिबा जागोन लोगो होनब्ला सबनिया थांनांगौ जाबाय खोमाहाय लोगो सानैजों बे आर'नाइ बाबानावनो औ जागोन दे लोगो बिदिब्ला थौदो थांसै थौ ओइ लोगोफोर मा आं सासे सिख्लाखौ बिराद फसायोमोनलै सोरखौ रा उनाव मिन्थिगोनलै हाबाब सोरखौ सोर होनना मिन्थिनो रा बोरो नायनि फटकफोर दंबा नोलायनो खिन्थाया जाथारा नो लाबो माबालाय लोगोफोर हायना मुलि होनाबाबो खावनानै बोनानैब्लाबो लाथारगोन नों बे सिख्लाखौ हाबाब एथ'र' आथानांबाय सोलाबखायाखै मानसि नोंनि हिन्जावना दुमजागारनो दै मा लोगोफोरा दिब्रा लाबो मबाइलफ्रा
माबा लेसन बारु आं नोंनो मोनसे मोजां आइडिया होनाय आरो खिन्थु खरसा दं आरो नों जुदि राजिब्ला आं नोंनो आइडियाखौ दानो होनाय मा आइडियाब्रा देले थाब होदो मा नांगौ होजोबगोन आं रमब्ला मिन्थिबाय थौदो बिदिब्ला आं गासिखौबो राजि ओइ नों थांनो मा है थांलाय आं अबाव मानजि रागानसो ओइ थांबालाय नोङो ओइ फै थौ फै मेम्बार नङा दंखायो सासे अजा खिबु खिबु खारफानांगोन बाबालै बाबालै बाबा सोर नोंसोरलाय बाबालै आंनो नों बे मोनसे मदद नांथारगौमोन आरो बाबालै मा नांगौ नोंनो होजोबगोन आं दाउ जानो ना बोरमा जानो ना अमा खासि जानो आरो लकेल दाउ जानो ना मा जानो होजोबगोन आं आरो मा ब्रेन्डनि लोंनोलाय बाबा सब होजोबगोन आं ब्लेक डग आइबि आरो दंबावसो बायदि बायदि सब होजोबगोन आं सामब्राम सिखात सिखात बुं मा हेल्प नांगौ नोंसोरलाय माबालै बाबा आं रुपाथिनि सासे सिख्ला गोसोथोयो आरो आंनो बेखौनो नांथारगौ ओमफ्राय बाबाया बिदि खालाम बाबा अ खोथाया बिदिसो नामा खिन्थु मोनसे खोथा मा आर'नाइ बाबा माला खिन्थु खम जानो मोननाय नङा नोगोद 15,520 रां नांगोन जागोन बाबा जागोन नों खामानिखौल' मोजां मावफुंथारदो नों एडभान्स ला एडभान्स लाग्रो थौ गाबोन फैगोन दे बिसोर बाबा गाबोन फैगोन बाबा अ बाबा मा फिसा बुं नों आर'नाइ बाबाया मोजां मोनलायनायनि प्रब्लेमखौ सल्भ खालामो होननानै बुंनायखाय नोंनि सेराव फैनाय जादोंमोन बाबा बुं फिसा मा प्रब्लेम गारलायहैखौ गारलायहोनाय मोनलायहैखौ मोनलायहोनाय मा प्रब्लेम खोन्थानानैल' ला बाबा आंहा मोजां मोननायानो सानै साथाम दङ बेनिखायनो सोरखौ मोनगोन सोर सासेखौ लानाया मोजां जागोन आरो जायफोरखौ फसाया बिसोरखौ गारहोनायनि थाबिस लांनो होननानैसो नोंनि सेराव फैनाय जादोंमोन बाबा अ गथ'नाया ओरैसो मा मुं नोंनिया ओरैनो फिसा रुपाथि आर'नाइ बाबा आंनि मुङा रुपाथि रुपाथि होमबाथ' बिसोर बुंलांनाया बेनो जागोनलै मा जाखो बाबा ओहो जेबो नङा जेबो जायाखै लाबोनाय आखाया गासिबखौबो हमनो हाजोब्बाय आं नोंहा गोसोथोनाया दामा दामि दङ आरो नोंहा दाखालिसो फेसबुकनिफ्राय नाम्बार लानाय गोदान सासे सेंग्रा समबारू नामनि गोसोथोनाय मोनबावबाय नंगौना औ नंगौ बाबा नंथारगौ जिंगा दासि नैबे आर'नाइ बाबा थासान्दियाव दिनैनिफ्राय नोंसिनि प्रब्लेमा जोबस्रांसिगोन आं नैबे आर'नाइ बाबानि सेराव फैबाय जेब्ला आं मा खालामनांगोन बाबा नों मोनसे खामानि माव फिसा नोंनि आखाइनि रेखाया खोन्थानाय बायदिब्ला नों बावैसो फेसबुकाव लोगो मोननाय समबारू मुंनि सेंग्राजों गाबोननो खारसनहैदो अब्ला नोंनि जेंनाया गासैबो जोबस्रांलांजोबगोन नङाब्ला इयुनाव खैफोद जानो हागौ आरो खोनासं नों रावखौबो गोसोआव लाबोनांला बिसोर नोंनि लासै लासै गोजान जालांगोन नोंनि खाफालाव समबारू दं नों समबारनाव गाबोननो खारसनहैदो दानिया नोंसोर गुरुमानखौ होना थांनो हासिगौ ए 10 थाखाल' ओइ र' बे 10 थाखाल'जोंलाय मा जानो हाजिराया मिलाया हा दासो जादों दा होद साला
स्ट'राखि बिदि जायो नालै गोदाव सोरावनो हाबा जानांसिगोन आंहाबो नेक्स्ट बोसोराव